गोदान रेसिपि लानानै नोंथांमोननि गेजेराव आब' पान्सि। आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै न'आव जाबाय थाग्रा मोनसे रेसिपि होदों। दाबादियाव भेन्डिनि बोथोर। भेन्डिखौ जों बायदि रोखोम संनानै जानो हायो। दिनैहाय रुनानै संनो नागिरदों मैथाजों आरो नाथुरजों। दैखौ सिगाङाव फुदुंनानै लाबाय। बे खेबसेल' होगोन दैखौ, नंखायनो एसे बुरजा लादों। दानिया भेन्डिखौ होबाय, भेन्डिनि उनाव नाथुरखौ होबाय आरो बानलु गोथां होबाय। बेनिफ्राय आरो मैथाखौ होनोसै, एखेलगे रुबाय थानोसै। भेन्डिखौ बेबादि मैथाजों रुनानै जायोब्ला जोबोद गोथाव मोनजायो। आरो नाथुर बा नाथुरनि जायगायाव ना होबाबो गोथाव मोनजायो। सामब्राम गुफुर एसे होदों, सामब्राम गुफुरखौ होआबाबो जायो। दाना मैथाखौ हरबाय आङो, एसे गोखै गोखै जानाय बादि हरदों। নতুন ৰেচিপি লৈ আপোনালোকৰ মাজত আকৌ আপ পাঞ্চি। আজি ৰেচিপি হ'ল ভেন্দি আৰু মেষ্টা টেঙা আৰু মিছা মাছৰ বইল। মিছা মাছ নিদিয়াকৈ মাছ দিলেও বহুত টেষ্টি হয়। हालदै एसे हरबाय, हालदै हराबाबो जायो। भेन्डिया मोनफा मोननै गेब्लेनांगौ। दानिया खांनो हामबाय, खांनोसै। कालारखौ जोबोद गोथाव नुबाय। दिनै बेवहायनो एसेनोसै। गोदान रेसिपि लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो नुजाथिबावगोन। गोजोन्थों।